Đây là cái phần sắp dress lagi sắp dress. ये कैसा रहेगा 199 लो सोच तो हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय चैनल तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बयखौबो बरायबाय लोगोफोर तो दिनैहाय उदालगुरि मार्केटाव बुधबार मार्केटाव फैदों आरोना उइकलि मार्केटाव तो फैबाय थानाय टाइमाव खासिबारियाव नैबे साबिखौ मोनदों आरोना लोगोफोर खासिबारि लामायाव मोनबोदों बे साबिखौ तो नोंथांमोना अननानै शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे बे गारिनि मालिकआ बोरैबा नुसुनानै जाहाथे मोनफिनो लोगोफोर बे कारनि साबि आरोना नै गारि फिसानि तो आंनि फेसबुकआव लोगोफोर कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो मालिकआ बोरैबा मोनसनबायोबा आंनि कन्टेक्ट नाम्बाराव कल हरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय लोगोफोर जोङो बाजैजों आइजोंखौ बाजार खालामहोनो लाबोदों आरोना माने शपिं खालामफैदों बिसोरजोंनो जों फैदों आरोना जोंना केमेरामेन दं लाबोदों आरोना ओमफ्राय मालाय शपिं खालामनो जोंहाथ' फैसाबो गैया नालाय मा बायगोन दा गिदिंफाबाय थानोसै आरोना गिदिंफाबाय थानो माने बिसोर थांखाबाय बाजाराव दा थांनोसै आरो बाजाराव दिनैनि ब्लगा मिनि ब्लग आरोना ओमफ्राय स्पेसियेलि नैबे साबि लोगोफोर शेयार खालामना हो साबिखौ लोगोफोर बाजाराव हाबबोबाय आरोना जों दायो उदालगुरि उइकलि मार्केटाव जोंथिं तो गाइस मैं बारा भिडिअ लाबाय थायासै आरोना बाजाराव दा जों ओंखारबाय बाजैमोना माने उदालगुरियाव आलासि जाहैनो थांनो नागिरदों आरोना दा बिसोरखौ थिनहरनानै जोङो UN पार्कआव थांसै बेरायनो लोगोफोर दसे ओमफ्राय उदालगुरिनि मोजां मोजां जायगायाव बेरायगोन आरोना जों दा बिशाल मार्केटाव थांगोन लोगोफोर दसे नायलांबाय था लोगोफोर गाइसमोन जों मोनफैबाय आरोना ओमफ्राय खालामबाय आरो दा नै रिल बानायनानै थांसै आरोना नै फै बाबू फै वाव यहाँ तो नहा भी सकते हैं देखो जों फैबाय आरोना दाथ' रावबो थाखानो नङा सानजौफु नालाय नै रेस्टुरेन्टबो दं माथो आसोल रेस्टुरेन्टबो दं अह बट ओइ बटिंखौनो खालामसै फ्रि दां ना खाबथानोसो नै बड'नि बिफा बड'फा इज हियार ini boating sampai boating dong ni doh now kalau bagian ada salah ini mana bisa बेबायदि पार्कआ लोगोफोर लोगोफोर मा होनो रिल बानायखांबाय आरोना रिल बानायनाया जोब्बाय तो रिलखौ नोंथांमोना फेसबुकआव आंनियाव कुशल नार्जारि फेसबुकआव थांबानो नुगोन मा रिलमोन तो गाइसमोन दायो जोङो बिशाल मार्केटाव थांलायनोसै बिशाल मार्केटाव बेरायनोसै आरोना ओमफ्राय बरिया ड्रेसफोरखौ देखायनोसै नोंसोरनो मा दङ नोंथांमोनाबो फुजानि शपिं खालामबा बायफैनो हागोन आरोना फैबाय आरोना नै हिन्जावफोरनि गोजा नैसो हिन्जावफोरनि गोजा नायनाला साफा
99 ni dress monkon guys gothoforni 20 takaniबो dong नै California 129 nih guys putih sarpara juta nih campus nih nih price pertama iki kita sini dokter nih ladies section जुथा नांगौ जादोंलै नायदों ओंखायनो ये कैसा रहेगा 199 लसो नै 199 आव सुस मोनगोन गाइस मोननै आंथ' नैबेखौ फसायबायमोन साननैसो गानजागोन दां माथो दा बायब्र'लाबायना लाबाबो जारला जागोन ना फुजायाव लांफैनांगोन र' फुजानि सिगां नै बिदिखौसो नांगौल' एसे बेसेबांथाय कालार बेलेग नांगौमोन आरो वाइटफोर समायोना आवला जोबोना बाला $349 ट्रुप सोग्रा ब्लैक टी शर्ट देखो तो आं ब्लैक टी शर्ट बायगोन लोगोफोर ब्लैक टी शर्ट थान्दा बोथोर फैगासिनो नालाय ओंखायनो एसे ब्लैक कालारनि गस्ला गाननो लुगैबाय आरोना लोगोफोर ब्लैक कलर की टी शर्ट लेके जाएगा ये कैसा रहेगा इस कैसा लगा मैं Supra it's Supra ini bingung bukan sih moजां गस्ला नांगौमोनलै गांसे लांनांगोन इदिखौ नालाय ब्लैक टी शर्ट नालाय देखो तो जिब्रन ब्लैक 200 राउंड नेक कसम टी शर्ट किधर है ब्लैक एंड व्हाइट मेरा फेवरेट है ना कैसा है कपड़ा बहुत गर्मी ज़्यादा हो जाएगा शायद ये कितना का है buy to get 75 299 गांनै बायबा 70 buy to get 50 off बिथिं लिरनाया buy to 75 off
Ini bidik lang ma jagan logoफोर नै लोगोफोर साप्रि ड्रेस लानोसै साप्रि ड्रेस Sapri bukan ini tuh. Gibran, kan ya. Gibran. Hah? Sapri dress lantai. Ya digelap aja gitu, khas di dress. Sejauhkan nih. Aja nih mah. Ini naik. मेरे से मिलता है ना मिलता है तो रिव्यू चला देखिएगा ये माबा एसे फिसा जानांगौमोनलै इयो Untuk mau gini. Bijam aja kan, bijam apa kan oleh mata. Kena waktu masuk ke selaput na. Guys, mun dress kena kan silposan yang masih. Mang ganda. Shorts 90 shorts. Injau pun kita sih yoga. Itu gila ambak. Hai. Itu jauh tuh gila.